दा जोङो तामुलपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानानै मुंख्लं नखर मोनसे आफाद दङ। दा बे मुंख्लं नखर आफादनि सिङाव थानाय गासै मुंख्लं नखरनि जि गार्जेनफोर दा बिथांमोना थांनाय आगस्ट दानाव 5 लाख करि मोननांगौनि मोनसे आसा दंमोन साफ्रामबो आरो आगस्टनि सिगाङाव जिबिलाक होनाय आरो मोनखांनाय बिथांमोनाबो 3 लाखल'सो मोननो हादों। नाथाय 5 लाखनि जायगायाव 3 लाखल' मानो जोङो मोनखो आरो बे मोनसे दुखु गोनां मोनसे बाथ्रा आरो 3 लाखनि सिङावबो गोबां मानसियानो दिनैसिम मोननो हायाखै। दा बिसोरो 15 आगस्टनि एबा 15 आगस्टनि गेजेराव बिथांमोना होबावनायनि बयनिफ्रायबो मुंख्लं नखरनि जायफोरनाखि सोद्रोमा आरो गार्जेन बिथांमोननिफ्राय पासबुक लांजोबदोंमोन बिथांमोना 15 आगस्टआव होगोन होननानै, नाथाय बिथांमोना मानो होनो हायाखिसै। दा बिनि थाखायबो गोबां जोंनि मुंख्लं नखर सोद्रोमा बिथांमोना दुखु मोननानै दं, बेखौ आसा खालामनानै दं, नेनानै दं, नाथाय मानो मोननो हायाखै। बिथांमोना मुंख्लं नखरनि सोद्रोमाफोरखौ आसा होनानै बेबायदि थगायनाया मोजां खामानि जायाखै बिथांमोननि। दा बेखायनो जोङो खावलायदों बिथांमोना जाहाथे सिगाङावनो बाजेटआव लाखानाय बादिनो आरो सिगाङावनो होबोनाय बादिनो 5 लाख करि मुंख्लं नखर आफादनो बा नखरनो होनांगौनि बिथांमोना मा होनो जबान मोनसे जाखानाय। 5 लाखनि जायगायाव 3 लाखल' होबाय आरो 3 लाखनि मादावबो बिथांमोना 15 आगस्ट खालि थगायबावनाय जाबाय। 15 आगस्टआव बिथांमोना 3 लाख होनांगौनि जायगायाव मुंख्लं नखरनि जायफोर बिमाफोर दङ बिथांमोननोसो बुरै मानसिफोरनो दानसेयाव 1000 करि रां होनायनि बिथांमोना खोथा होदों आरो मान होदों। नाथाय बियो जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा नङा। जों सानो जिहेतु सिगांनि बिटिसि गभर्नमेन्टनि आमोलावबो 5 लाखखौनो होदों, आसाम आन्दलनावबो बेबायदिनो गोबां रोखोमनि मुंख्लं जालांदोंमोन। दा बिथांमोननोबो 5 लाखखौनो होदों आरो बिटिआर सरकारनि सिगांनि होनायावबो 5 लाखखौनो होदों। नाथाय बे समाव जोंनो मानो 5 लाखनि जायगायाव 3 लाखल' मानो होखो आरो जायफोर मोनाखै बिथांमोननोबो होगोन होननानै बिथांमोना खोथा होदोंमोन, नाथाय मानो होआखै। दा बिथांमोननिफ्राय जोङो मिथिनो लुगैयो बिनि जाहोना मा। जोंनि तामुलपुर जिल्लानि सिङाव गासै 82 मुंख्लंफोर दङ। दा 82 मुंख्लंफोरनि मादाव थांनाय बाराव जोंनि मिथिनाय बादिबा बिनि गुबै हिसाबखौ आं मोननो हायाखै। जोंनि कुमारघाटा आन्चलिकआव 9 आरो तामुलपुर आन्चलिकनि सिङाव 13 बेखौ आं मिथिनो मोननाय जादों। बिनि अनगा माखासेफ्रा दासिमबो मोननो हायाखै। बेनिखायनो जोङो आसा खालामबाय थादों जे बिथांमोना जिखिनि गावसिनि खोथा मथे जबान मथे होनांगौ बेखौ जाहाथे होनानै मार्टियार्सफोरनि नखरनि जि दुखु बा आसा बेखौ थाबैनो सुफुंनानै होयो। प्रेस मिट लानायनि थांखियानो जाबाय थांनाय बे आगस्ट मासाव बिथांमोना फोसावदोंमोन, माने जि खोथा थालांनाय मुंख्लं नखरनि जि खोथा थालांनाय बेखिनिखौ गासैखौबो होजोबनायनि थांखि लादोंमोन, बिथांमोना फोसावदोंमोन। दिनै जोङो 5 लाखनि जायगायाव खायसे सुबुंफोरा 3 लाख मोनबाय, थेवबो जोङो बेयावबो गोजोननाय गैया। आरो लोगोसे जोङो खावलायो बिथांमोनखौ जे आगस्टआव नेक्स्ट सरकारा जायानो फाया मानो जोङो बिथांमोनखौ जाहाथे जोंनि मोननो लागा बा जिथु गभर्नमेन्टआ फोसावलांनाय बै जाहाथे होयो फैगोन सरकारा, जों बेखौनो आसा खालामनाय थाबाय। जोंनियाव एबसु, बिएलटि आरो एनडिएफबि माने गासैबो माने बड'लेण्ड मुभमेन्टआव मुंख्लं जानाय सोद्रोमाफोर दङ, गासैबो मोनजोबनो हायाखै। दा बिथांमोना फोसावदोंमोन आगस्ट मासाव माने जिखिनि थालांनाय गासैखौबो होजोबगोन होननानै फोसावदोंमोन, नाथाय दिनै जेरै बुंनाय थारमाने बिदिनो थालांबाय। जोङो सरकारखौ बेखौनो जोङो बुंनो थाङो, दिनैथ' सरकार गैला, जा सरकारानो फैया मानो जोंनि जाहाथे थालांनाय आद्रा खामानिखौ जाहाथे मावो फैगोन सरकारा, जों बेखौनो खावलायनाय थाबाय।